ओजोंहाय आरो माने बिजावजालि 4 नाम्बारा माइरं जाबाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय 2 नाम्बारा माने फोथारावहाय माइब्रा इसे होदोंमोन नालाय लोगोफोर माइब्रा मारा इसे होदोंमोन नालाय बेखौनो माने गुग्ला जावैगासिनो आरो फोथाराव ओमफ्राय 2 नाम्बारा आरो माने ना गुरनो ओंखारलांदो आरो दासो बैयाव बाबा दै रानदो ओरै होननानै ना मानेसो गुरना लायनि होननानै ना गुरनो थांदो आरो लोगोफोर नुवाखैनो सासेया माइरं जाबाय दं ओमफ्राय फिसाजोआ खावथुमथुम जना नायग्रा आरो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै गालांबानो जाबाय लोगोफोर दिनै आं नोंसोरनि गेजेराव मा भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आंबो नोंसोरनि भिडिअखौ हाजासे सापर्ट खालामगोन आंबो नोंसोरनि भिडिअखौ नायो लाइक खालामो कमेन्ट हरो लोगोफोर आरो आं सानसेनि गेजेराव नायनो हायाब्लाबो साननै सानथामजोंब्लाबो नोंसोरनि भिडिअखौ आङो नायथारो आरो लोगोफोर सोलाबाबाबो ओमफ्राय स' बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आंनिखौबो लोगोफोर जों लोगोजों लोगो बा इउटुबार साबस्क्राइब खालामलायाबा सापर्ट खालामलायाबा जोंखौलाय सोरथो खालामनो नङा होमबा लोगोफोर स' बिदिनो नोंसोरखौबो आंबो सापर्ट खालामगोन लोगोफोर जि आरि सुस्राखांबाय लोगोफोर बेनिफ्राय दिनैथ' रबिबार नालाय गथ'फोरनि जि जोम सुनानैनो दिन थाङो होननाय बायदि आरो लोगोफोर थेवब्लाबो एकदम आरो फिथुर सुस्रा खालामबाय आङो ओमफ्राय लोगोफोर जोंहानाव माने लामनोनो जायगा गैया आरो बेखिनि बाल्थिंसे बे बाल्थिंसे जिखौ आं सुखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा लामनोनो जायगा गैया बेसेबा साया आरो जोंहानाव साया गेर ओमफ्राय आं बेलेगनावसो लामहैयो लोगोफोर ओमफ्राय लामहैनोसै आङो दा जि ओमफ्राय नै लोगोफोर एकदमबारे फुङावनो सेरेब मावनो होननानै आङो लाबोबाय आरो लोगोफोर जोंहा माने बोरायाबो एसे लोङो नालाय लकेल सेरेब लकेल जुमायफोरखो ओमफ्राय जोंनियाव बायनानै मोना लोगोफोर न'नि मावनाय नङाबाथाय जोंनि खाथि खाला बायनानै मोना आरो जोंनि गामियाव फाननो मोना नालाय ओमफ्राय लोगोफोर आं नै दा अफ्रिसारा दाखालिनो माने दाखालियो सावरि दंमोन ना लोगोफोर बे सावरिनि लोंनायनि सेरा बाखानो दं आरो लोगोफोर मावजायाखैमोन ओमफ्राय दा बेखौनो मावनो नागिरदों आङो ओरैनो ना बाथोनफोरजों इसे लानोसै आरो आंबो बोरायजों लोगोसे नङा होमबा बहायनाया जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लिरना होनोसै आङो नै ओमफ्राय दा फास गनायखौनो होख्लायनांगोन आरो बाथोनजों एसे गगा मोननायफोरा स्रां मोननाय बायदि लोगोफोर ओमफ्राय नै अरखौबो थौ होना होबाय आं ओमफ्राय नै हाजों लिरनोसै आरो लोगोफोर हाजोसो लिरो जोंना लोगोफोर नोंसोर माजों लिरो जोंहा हले हाजोसो लिरो आरो नै ओमफ्राय नै लोगोफोर एकदम लोगोनो माने जेंगाय लाना फैबाय आरो लोगोफोर आङो थास' बिथुरि खानो होननानै बिजावजालिया होननायखाय ना गोरानजों एसे बाथोन एवजानोहाय ओरै होननायखाय जों बिजावजालिजों आंजों थास' बिथुरि खानो फैबाय आरो लोगोफोर एकदमबारे नै खाथियावनो खाबानो मोनो आरो ओमफ्राय सेरेबाबो जास्लाबासै आंना थेवबो गारना फैबाय आं बोरायखौ नायथो होननानै बोराय नों नायथ'दो सेरेबखौ आङो थास' बिथुरि खानो थांसै होननानै खिथाफैबाय आरो ओमफ्राय बिजावजालिजों आंजों फैबाय आरो नै ओइ नैयावसो दामा दं फै माजों जानो नाफामजों जागोन ना गोरान जागोन नोंसालाय माजों जानो खाफैद' हगारहांनायावनो मोजांसो होनबाय फैबायहाय मा होनखायो बिखुमजोआबो जादसो आयै अबेनिलाय बिखुमजोआलाय मा नाम रेखारानि दास आयै हौवानि नामा मा बोथिसे थोबायहाय सानै खाबाय नालाय जा गोबां मोनबाय नै जाखाबायबो थासखौ दामा माननायखौ मिथिया नोङो माननायखौ गेलेयो आब'जों गेलेयो नोंथां आब'जों गेलेयो आब'आनो दङैनो आब' फैदों ना आथुर बिथुरसो संनाय जाबाय लोगोफोर नै फारसेनिफ्राय जुरिनायनिफ्राय आंहा खिथिनोनो सोलाबासै लोगोफोर नै ओमफ्राय जोंहा थास' बिथुरियावबो थाव होयो लोगोफोर सामब्राम थाव ओमफ्राय बिदिनो मा होनो सामब्राम गुफुर हाइजें बायदिसिनाखौ एवखाजोबनोसै आं लोगोफोर मोनामि बायदि ओमफ्राय आलु गोथां होबाथाय बांसिन साद जायो नालाय आलु गोथां होबाय आङो लोगोफोर नै ओमफ्राय ना गोरानखौ एवफ्रामखाना दोनहरबाय आं लोगोफोर ना गोरानखौ जा एवफ्रामोबा जाया नालाय एवफ्रामनो होयो नालाय एसे ओमफ्राय नै आथुर बिथुरसो जाबाय आरो संनाय खावनायफोरा जाब्बासो जाबाय लोगोफोर जबा आंना ओमफ्राय एसे फैगोना लानोसै आरो थावदो सोहैबाय नामा ओइलाय माथो जावनाय गुन्दैयानो गैबाङासोनो खम
मानसियाबो बुरजा खामानियाबो बुरजा जानाय लोंनायाबो बुरजा बिदिनो थोआ लोगोफोर बिजावजालि बुरजाबाबो सारखाय बेरखाय खामानियावनो नांफबना थायो आरो लोगोफोर बि मोनसे खामानियावनो बेस्थ' जाजोबना थायो ओंखायनो एकदम बिजियानो बिजि आरो खामानि दामानि मावनायफोराबो जानाय लोंनाय एकदमबारे सोर अबे मोनसेखौ मावनो बैबो बैखौ मावहैगोन बैबो बैखौ मावहैगोन आरो एकदमबारे बेस्थ' आरो रावबो मबाइल सबाइल दांनोनो सोलाबा होननाय बायदिसोहाय लोगोफोर एकदमबारे आं ब्लगखौ सोलाबाबाबो लाथारो लोगोफोर चेनेलखौ खुलिना दोनबाय जेला आङो ब्लगखौथ' होखानांगोन नङा होमबा लोगोफोर एकदम खस्थ' मस्थ' गथ'जों गथायजोबाबो आं ब्लग खिनिखौ एकदमबारे लानो नाजाथारो आरो लोगोफोर उपाय गैया आरो मा खालामनो सेरेबाबो गखोना थाबथाखो जायाखै साखिनांगौ मोनसे थास' बिथुरिया मोनबाय लोगोफोर आङो एसे सागं सादबना होबाय आरो ओमफ्राय ना गोरानखौ होनानैसो ना गोरानखौ माने एवफ्रामना दोनखादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नै ना गोरानाबो एकदम फिसा फिसाथार आरो माबा लकेलसोमोन आरो ना मावा लकेल ओमफ्राय एवफ्रामना दोनखादोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय होनानैसो होना होखानोसै लाल साहा एसे हैनोसै र' माइरं जावग्रानो मा माइरंजों गेलेखो नोङो मामि आयो मानसि लोखि गोनांथारा बेथो गथ'आ हिनजावसाबाथाय इदिनोथारहाय हिनजावसानि गियाना लाल साहा लोंदो लाल साहा लोंनो मा नै होनबा लोंखो मानसि गियानिथारा बेथो मोनबाय लोगोफोर आंना थास' बिथुरि ओंख्रिया एसे दै जाबाय आरो एसे रानबावनांगौमोन थेवबो अरजाला रे आथुरबो जाबायना आरो सानबो जाबाय नालाय ओमफ्राय बेखिनिखौनो दोनबाय आं नै एसे रानबावनांगौमोन आरो दुन्दिया एसे गारलाना होनोसै मोदोमनायनि गोथाव जागोन ना जाया हा दिनैनि ओंख्रियालाय आंनियालाय साखिना नायनोसै र' लोगोफोर टेस्टि जागोन ना जायाखै बरिया बरिया टेस्टि जादों ना गोराना नाफाम मोदोमलायदों मा गोथाव जादों लोगोफोर ओंख्रिया